लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि रसमिनारा इउटुब चेनेलाव फिन खेबसेयाव बरायहरनानै लाबाय सोर लोगोफोर जोंनाव दायो नानि रंजालि फैदों नै हाय थाइजौ जागासिनो आङो थाइजौ गोदै जानो फैदों बिराद गोदैखा थाइजौआ ओमफ्राय गोखैबो दं आरोना गोखैखौबो जादों एसे गोखैबो दंना गोखैखौ लगायनो नागिरदों आरो गोखैखौ आलौबाय देन्जार गोसाखा बानलुआ नैलाय बेखौ जाबाय आरोना बे गोदै साननानै होजादों आंजों ओमफ्राय बाखुदावलायदों होमबाबो गोथाव मोना जावबाय आरो जाबाय आङो होमबाबो लेबबावसिगोन नै दासो थाइसे जाहांदों जानोसै फन हरनानै लिंहरजादों आंजों गोखैबो जागोन बिनानाव लेबगासिनो गोखैखौ गोदै जाग्रोदों जाथ'ला बेखौ फेजोबखायो एकदम खावलायखौनो सोबाय बे गोखैखौ लागायनानै जानोसै माबायदि गोदै थाइजौआ आयौ बुंना ओरैबायदि गोदै ओमफ्राय गोखैयाबो गोखै दङ गोखैयाबो बिराद गोखैखा ओमफ्राय गोदैयाबो बिराद गोदैखा अयथासार होबाखै जोबखायो गोखैहा बे बानलुखौ लगायनायाव होगोन आरोना नैबे गोखैयाव लेबदों नै बिनानावा दिनैसो फार्स्ट टाइम जागोन बे माबाखौ थाइजौ गोखैखौ ओमफ्राय गोदैखौथ' जों जाबाय थाखायो ओमफ्राय नै बिसोर दासो फार्स्ट टाइम जाफैदोंलाय आरोना जोबसियावसो जाफैबाय बियो गोखैसो होनदां गोदैसो एसे दाउट जाबावबाय मानसिया दहाय आंखौ गोखै जाहोबाय नालाय सासेया लुबैजोबसिगोनथ' नोंना साबसक्राइबारफोरा आं जानायखौनो ओरैबायदि गोथाव जादों गोथावल' जायो नै ओमफ्राय थाइजौआबो एसे गोदैखा होनदो बानलुआ हारसिं जाजोबखानो बेखौ थाइजौआबो नै बेखौ जाजोबनांगौ बियो बेखौ जाजोबनो हायाबाथाय बेखौ दौबाय आरो बेनो एम्फौ सुबायना माखासे एम्फौ सुनाय दं मोजांखौ लेबना जायोलै बेबो मोजांखौ जागोन ना बेयावनो बासिनानै आं हले खिन्थु गोखैसो जागोन जोबोद समायना नुखायो दख'ना गानबाथाय आयु नंगौना नङा जाखोसै नंगौ साबस्क्राइबारफोरा कमेन्ट हरथारदो नायथारनोसै आं नुयोना नुवा जाखोसै कमेन्ट खालाम लोगोफोर जाया नानि रंजालिखौ दख'ना गानबा साइज नुयो आंथ' बिराद मोजां मोनखायो दख'ना गानना जि साइज नुदों देलाय एसे गसंना होलाय नायदोना नोङो नायदो जोबोद साइज नुखायो साइज नुना नुवा कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय औ दख'नाजों मानसिजों जा समायखादों लोगोफोर आं थाइजौ गोदै जानो फैदों आब'मोनाव ओमफ्राय जाबाय आरोना थाइजौ गोदैबो गोखैबो एसे जाबाय आरो लागायनायखौबो जाबावगोन गोदैखौहाय माखासे हानानै जाग्रोबाय आरोना ओरैहाय माने नानि मोना एकदम थाइजौ हागासिनो दङ सासेया बानलु देगासिनो दङ दा दसेनि उनाव जागोन ओमफ्राय आं मोजां मोनदों सिगांबो जाफैदों आरोना बिसिनावहाय थाइजौ ब्लगाव नुखादों जानो हागौ आंनि ब्लगाव नङालाखि आब'नि ब्लगाव आं लायाबाबो बे लादोंमोन जानो हागौ ओमफ्राय आं मोजां मोनो आरो बिसिनि गामियावहाय माने हाफोराबो माने थान्दा बिराद गुसु आरोना आरो गय बिफां दंजोबो नै ग्रोम ग्रोम मोजां मोनो आङो फैनो ओमफ्राय आं आब' माने थाइजौ जानो फैला नामा होननानै बुंनायखाय कल हरनायखाय आं फैबाय आरोना नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम जोंनि थाइजौ जानाय भिडिअखौ दिनैनिखौ जोङो थाइजौ जानो जमगासिनो दङ बिब' बिनानाव ना जिरायनानै गोखै लागायना हरद' जोंहा नेगासिनो दङ मा ओंख्रि जायामोन आब' जोंना माबासो मा होनो आं जाबो जानो बावदों ओंख्रिखौ गोसोखां 20 बोसोर सिगां मा होनो दालि ओमफ्रायहाय दामब्रि एवनाय जाबावो आं बिदिनो गोथावानो सोरबा बावगोन ना बावलायलाङो आंथ' फुरा बावखायो आंबो बावोना बिदिनो जमगासिनो दङ आबुहाय थाब जानो लुबैनो हालाङा आंखौ दानखोलेदो नुखासै थैखाबाय मालाय जा मोजां गावहा फिसा सानो एसे मोदोमजोबो साङो देरदोंनो आंहा मोजांसिन नोंखौ मोजांसिन मोनो बिदि होनलायबाय थानोसै नामा नै दाखालि माबानाया थाव बेरदेरदों आंबो बिदि मोनथ'मोन थाजा थाइजौ वाव सफैबायानो गाइसमोन जोंना थाइजौआ एसे गिदिर नुखायो नै जादो सफैबायानो नै जानोसै माबायदि लगायदों आयौ हाथायानो खैजोबखाबाय आयौ हाथाय खैबाबो नागार हानाय आंहा खैग्रोजोब्बाय आंना गोबां जानोसै नोंथ' आंनि बयफ्रेन्डखौ सोंगासिनो दहायनिफ्रायनो आं सोंदों ओमफ्राय बावगो जागासिनो आङो होमबाबो खोन्थालाबो खोन्थाला आङो उनाव खोन्थानोसै आरोना खोन्थाथारनांगोन नोङो प्राइभेटाव लाखिगासिनो दङ प्राइभेटाव लाखिनो पाब्लिक होथ'आ ना भिडिअ बसायनायखौ नुवाखै नोङो
नांगौबा आसि बिजौआव खोन्थानो नागिरदों नोङो बिदि जाथ'ला आङो उनाव खोन्थासिगोन भिडिअआव दायो खोन्थानोसै नोंनो एडभान्स खोन्थाग्रोनोसै ओमफ्राय भिडिअआवहाय खोन्थाहरनोसै आरोना लोगोफोर सोर सोर नानिनि बयफ्रेन्डखौ नायनो गोसो लोगो जानानै था भिडिअखौ हाजासे शेयार खालामना हो होमबानो थाबैनो नुगोन आरोना आंनि बयफ्रेन्डखौ सोर मार खोन्थाथारसै र' खोन्थाबाबो आसि बिजौखौसो देखायग्रोगोन मिथिबायना सोर मार ओमफ्राय सिनि नांबावगोन एसे गोखै दं एसे सिनि बावलै बिदैजों सुस्राजोबो ना थाइजौ फानगासिनो नामा दामानि थाइजानो दस फानदों खानायाव दं नै थायो नोंसिना थाइजौआनो थाइजानो दस माबा लागोन आरो बयफ्रेन्ड नायनांगौ बयफ्रेन्ड बिनि आंनि बेवाय जागोन ना सोर सोंगासिनो आं खोन्थाया खोन्थाथ'ला भिडिअआ माने ओरैबो माने बसायनानै दोनो आरो आब'नियाबो आंनिबो भिडिअखौ शेयार खालामदो मोननैयावबो आब'नि चेनेलावबो आरो आंनि चेनेलावबो खोन्थाया सानदोंमोन आं बिदि खालामनायखौ आंहा खोन्थाबाय ने खै मिनिटनि भिडिअ जाखो 10 मिनिटनि बारदों दासो आंना नुजाबावासै नै नोंनाव नुजादों गोखैथार दा जाखांबा खोन्थाथारनांगोन बे आं दा खोन्थाखोमानोसै सिरि सिरि जा गोथावखा गोथाव मोनदां गोखै ओरैनो जाबा रासिन गोखै जायो माने एसे लगायनानै जाबा एसे मोजां आरो सिनि जाबा थाइजौ गोदै मोनखाया ना सिनि एडभान्स जादों नामा सिनि जानानै थाइजौ गोदै गोदै मोनासैनो खम जानला बिदि जानानै जाबावनांगौ नियो जि अन्थाव बाथाव नुखादों बिब'खौ उन्दै उन्दैनिफ्रायनो उन्दैखा ओमफ्राय आंहा माबा मोदोमानो देरब्रेजोब्बाय बुरि नुखासै आं माब्लाबा बुरि नङा बे देरलाबायनायसो ओरैनो मोदोमानो बुगालाजोब्बाय अमा जानानै बे ओरैनो देरलाबायनायसो दं बुलाबायनायसो बेयो नोंनि बोरै उन्दैसिन जाखो मथर समान समानानो जाबाय आं उन्दैसो बे दुइसिना लोगो लोंजायो एसेल' थैयानो दंना गैया जाखो जायो हाजोबथारगोन खिन्थु दिनैसो खारेनासो थै बुरजा थायो र' हाजोबथारगोन खिन्थु जाजोबाबा माबोरै मोनो जानानै बरिया गोथाव मोनदों टेस्टि मोनदों अग्रोम अग्लाम ग्लब मल'सा हाथायाथ' नागाला नालाय आइदै नायदो गोथावबो मोनदों मानसिया ओमफ्राय हाथायबो हरनो हाला ओंखायनो अग्रोम अग्राम जानोसै होनबाय आरो ओंखाम जानाय बायदिल' जाखाबायलै खनसेया बियो एसेल' लाखादोंमोन बे नै ओंखायनो जाजोबनो हालानो हा गोथाव जादोंब्रा खनसेयावनो मादै नाहर नायदो एसेल'खामोन बिदिनो जानो हाला होनलाबाय देन्जार गोथाव जायो आंनो मादै हेल' लोगोफोर जोङो दायो जाखांबाय ओमफ्रायहाय जोङो जोंनि गय बागानखौ एसे बेरायनानै नायनोसै आरो नानिनो देखायलायनोसै थ' गय बागान नायनोसै एसे जाखांखाबाय आं जाखांबाय जोङो दायो नै बिनिफ्राय लाबाय आरो ना आं गय बागानखौ नै उसुं गुदिनिफ्रायनो ओमफ्राय दख'ना गानबा हिट साइस नुयो हाबा गय बागान जोब आरोना ओरैहाय बिबार बारजोब्बाय औ नै रानस्रा खनसे समायना नुथारदों थौ ओमफ्राय हरैहाय दादामोननि गायगासिनो आमाइमोननि गय गायगासिनो बे हाया जोंनि नङा नालाय बे दादामोननिसो ओमफ्रायहाय जोंना बे गय गिदिर गिदिर नुनाया बेनो आरोना बे सिमना जाबाय ओरैहाय बे अमाया जोंनि औ आया जा मोजां नुयोना सोमखोर समायना दाबायदि बेलासियाव नोंसिना बेयावनो माइ गायो दा जोंनि माइ गायनाया नैबे एवजोबनायानो खारायजोब्बाय नो बेखौहाय ना खारायनाय ट्रेक्टरजों खारायजोब्बाय औ फार्स्ट टाइम हालेवनायखौ खारायनाय बुङो ओंखायनो खारायजोब्बाय आरोना बेखौहाय नैबेनिफ्राय बै बिफां नुहुरनायानो ओमफ्राय नैबे खारायनायानो आरोना जोंना बे खारायनायानो जोब ओमफ्राय औ गुबुनफोरना बे खारायानो जोब आरोना बे आयंमोननिसो नैबे खाराया बै बिल्डिं नुहुरनाय आदैमोननि न' गेस अफिस आरोना बेवहाय गेस अफिस दं बिजों खाथि जाबायना गेस अफिसा औ आं आन्दायदों थारमाने जोंनि आबौ सासेनि फिसालानि ओरै बारस'बानो मोनहैबाय होनबा औ ओरैहाय गायनांगौ जानोसैलाय नै खारायजोबखांखाबाय नै ओरैहाय ओमफ्राय बै नुहुरनाया जोंनि आयं गिदिरनि आइनि बिब'नि बैयो बे मुसारि खोंनाया औ बिसिना माइ फोजोब्बाय आरो माइ फोजोब्बाय बिसिना औ बिसिना हाया गोबांना ओंखायनो फास गायो फै एसे ओरै थांनोबा गुसु थान्दा मोनफैनो बिथिं फैबाथाय गुसु थान्दाल' थाफैयो आं मोजां मोना मोनानो जों गामिखौ मोजां मोनो आं दहाय बुंखांखाबायना मोजां मोनो जि मोजां बार गुसु नै दुब्लिबारियाव गय बारियाव थानानै बिनानाव माबायदि नुदों होनदो बेनो आरोना बै औवायाबो जोंनि आरोना ओमफ्राय नै
न' गैया जोंना हावरियासोथार गैयाबालाय मानो थादों एफा मोजां न' जा नुदों बेनो जोबसै आरोना जोंनि मोजां मोनबाय आब' नोंसिनि गय बागान सेर सेर गिदिंनानै आरो दुब्लि बारिजोंहाय फैनानै मोजां मोनदों गोसोखौ मोजां नांदों ओमफ्राय भिडिअखौ दोनथ'नो सानबाय नामा औ थेंक इउ स' माच आब'नि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय ना आब' स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै बाय बाय